guys, जोंहा दायो एन महिलारि बाजैया फैबाय जोंनि गेजेराव। मिस्टार विवेका गामिया मजा आएगा ना भिड़ो ना। हेलो गाइस, वेलकम बैक टू द चैनल। तो नोंथांमोन खुबबाय आंनि दिमल ब्लग इउटुब आरो बड'नि खेबसे गोसो गोथार बरायना खालामबाय गाइस। थ' दिनै जोंनिया कलेजाव माबा दं आरोना फ्रेसार्स डे, ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय गाइस। थ' सिंगारबो दङ गाइस, कब्रा रेफार नोंथांमोना सिनायखायो जानांगौ, जाय सेंग्राफोर सिनायखायो कब्रा रेफारखौ। ओमफ्राय माबा रानि मा उसारानि ब्रह्मबो दं गाइस। ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय, बिराद हिट जागोन गाइस। नोंथांमोनाथ' मिथिखायो माबायदि जायो फ्रेसार्सफोराव, जोंना आलादा रोखोम जागौमोन आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ होमबा नायलांदो, स्टार्ट खालामदों गाइस, लेट्स गो। गाइस, जोंहा दायो एन महिलारि बाजैया फैबाय जोंनि गेजेराव। जोंहा एन महिलारि बिथाङा इउटुबार, नोंथांमोना गासिबो मिथिखागौ। बिथांनाव बहुद गोबां साबस्क्राइबार दं, 60,000निख्रुइबो बारा दङ साबस्क्राइबारा। नोंथांमोना सोरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होनो हागोन। चेनेल नामा एन महिलारि। दा बिथांखौ आदा गणेश बिथांजों मोसाफानो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। बारनांगौ नामा? ब्लार जाजोब्बाय। दायो जोंहा दा जोंनि सालबारि नोंनि एड्रेसखौ देंखोजों, नोंनि मुं, नोंनि गामि। मिस्टार विवेका गामिया धुपगुरि गामियाव थायो आंलाय, ओमफ्रायो आंलाय फोरसेमाव। देग्लाय बिनानावखौ गावनि एड्रेसखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। गाबनानै होनांगोन बिनानावा, गाबनानै नोंनि एड्रेसखौ होनानै हो। बिनानावा माइक्र'फननि सिगाङाव एसे थांबाव। नैबे फंबायाबो नांगौ। गाबनानै बिनानाव गाबनानै, बिदिजों जाया, गाबनानैसो नांगोन। खाथियाव बुं, स्पिकार खाथियाव बिनानाव। मोजाङै खोनायाखै? फननिफ्रायनो बिदिखा, एसे फोरमायनानै होलाय। नुनाय बायसेयावथ' आं फंबायनि आथिङा बिदि जानानै पलिअ' दुग बायसासो नुदों आं। पलिअ' दुगनि जाहोनावसो बिदि जायोना। फोरमायना होलाय फंबाय एसे। बाराद्राय जौनायाव बिदि जायो, मानबाय थायो फाला। जेनेबा बिबेका नोंनि हासबेन्ड, बिबेका डिउटिनिफ्राय न'आव फैबाय। जेब्ला नोङो बि फैनाय लोगो लोगो नोङो बिबेकनो दैखौ होग्रोगोन ना, बिबेका दैखौ होनानै लोंनांगोन।
बिनानावा मुभि नामा बिनानावा मुभि जे गावनि एड्रेसखौबो होआसै जा सोंबाय बेखौबो खिन्थायाखै बिनानावा मुभिसो होनबा जोंनि नुनाय Yes. Usarani guys, Usarani Solokona. दांदोंसे बर' मेथाइ रोजाबनोसै बेनि उनाव आंखौ दोननानै आङो जौसांनि बिथांमोना मोसानो साखाफारा जानानै दङ नैबो मोखां नायब्रा दायो मोसानो साखाफारा जानानै दङ नैबो मोसानो साफाखारानो माबा साफा होननो रोंला जलाय साखाफारा जानानै दङ नै बिथाङाबो मोसानो साखाफारा जानानै दङ
गाइस माबा जाना बाय नै नाय मा जाना बाय है एसे मोजां प्रग्राम फाना बाय गाइस गब्रा सिंगारा दाबो गाखोथ'वाखै गाइस मा जाना बाय ना सोरगो मा जाबाय सेस मा जागोन नंगौ गाखोलै दे हाय टाइमदा एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना What up, ayo? Yes. Hap. Yes, guys, hap. Mana guys, mau bagi? Guys, entris dong satu entris. Oh my god, bukan daripada pemain guys. Woi, orang. Bro, mana kok? Masa kan enggak? Masa ada? Wow. Cobra repar guys, cobra repar. Đừng nắm cứ mà không
yes. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ So guys, video ko na naman jangan lupa like, share, subscribe, dan komen kamu tamu guys. So di video ini pun guys, ini saya bye bye guys. Next video lagi mungkin kami guys. Bye bye.